दा जिबुंदों रेस्ट होनानै itu mana बेवहाय आरो जेनेबा बेबायदिनो गारिजों आं गुरायदों बियो बेजों आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं गोरोंदाव भारा गारि लांखायो थ' ओंखायनो आं बिखौनो रायलायबाय थांगोन फैदों नोङो थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं लिंबो लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लांदों बिनि आं भाराखौ बेनो होदों ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया जि हरदों बेखौ मबाइल ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्य उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आं होननाय लानानै फैदों थांनांगोन बुंबाय थांबाय ओमफ्राय टिकेट दानोबाय आं मबाइल लाबाय सिम लाजोबबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअ कल खालामनानै जाहैबाय थायो माबा माबि थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आं बे मिथिंगाखौ 2 मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे सैथोखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कभिड खालामनो लांबाय आं खालामथ'ला होननानै लांबाय खालामबायबो खिन्थु अखानायैनो बे कभिडआव बिफोर जादों बे कभिडसो जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिमटम जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउआव होसिगोन नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसटि होनानै माबादि होनानै आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुख्रें खालामबाय न'सिबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदो नों थाङोबा थांखाथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौ फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआसै आंखौहाय मिन्थिगौ आं जि भुल जादों आंना भाइरेल जाबाय भुल जाबाय आंनि लाइफआ बरबाद जाबाय आं